Hello guys, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायहरग्रोनाय थाबाय जिसा ब्लगावहाय आं दायो जोंनि राङापारायावनो दङ जोंनि राङापारायाव ओरैबायदि मोनसे मोजां स्टुडिअ दङ भइस डाबिं खालामो आरोना फिल्मफोरनि भइस डाबिं एलबामफोरनि भइस डाबिं शर्ट मुभिसनि भइस डाबिं खालामनो हागोन जोंनि बे फुल साइखं मुभिसनि भइस डाबिंखौ जोंनि बे राङापारानि स्टुडिअआवनो होगासिनो दङ ओरैबायदि मोजां स्टुडिअ आरोना नोंथांमोन आं स्टुडिअखौ देखायलांनि नोंथांमोना नायबाय थागोन होनना आसा थाबाय आरोना नै न'आ बेनो आरोना आं नोंसोरनो दिनै जोंनि राङापारानि स्टुडिअखौ देखायना होनि स्टुडिअनि न'आ नैबेनो जोंनि राङापारायाव ओरैबायदि मोजां स्टुडिअ दङ ना मा होनो आरो देखायना होनो र' थांगासिनो आं स्टुडिअआवहा भइस डाबिं होनो फैदो आरोना नै आं दायो स्टुडिअ सिङाव सफैबाय नै स्टुडिअ ओरैबायदि हिट मा बुंनो आरो स्टुडिअखौ आंथ' नुवाखैनोमोन बेबायदि स्टुडिअ बेनो जोंनि साइखं फिल्मनि आदा माने मा होनो बेखौ डाइरेक्टर आरोना नै डाइरेक्टर बे फंनैसो बुंना हो आदा नायदो जायखिजाया सावथुना मोजां जागोन गासै रायजोफोरनि अनसायनाय मोनगोनखौ मिजिंथिबाय बेनोसै थेंक इउ ओमफ्राय नै जोंहा साइखं मुभिसनि माबा करिय'ग्राफार ओरैबायदि फेमास आरोना बेबो नामखौनो बावगारबाय दे आदा माबायदि खालामगोन साइखं मुभि नोंथांमोना साननै सानना नुनो मोनगोन बेवहाय रमान्टिक गान मोनसे दं बेखौ आं करिय'ग्राफ खालामगोन आसा खालाम नोंथांमोना मोजां मोनगोन आरो अनसायगोन आं बेखौ मिजिंथिनाय थाबाय थेंक इउ आंखौ मोनसे खालामबाय नैबे भइस डाबिं सोनाय रुम आरोना आं रुमखौ देखायना होनि नो बे भइस डाबिं होनाय रुम बेनिफ्राय ओरै भइस होगोन आरोना ओमफ्राय ओरैजाय नुहरगोन ओरैनो बुंहरगोन गाजा बेयो भइस डाबिं होनाय जेनेबा बेनिफ्राय ओरै भइस होना होगोन आरोना गाजा ओमफ्राय मा होनगोन बेखौ नै गाजा भइस डाबिं होनायखौ बोरै नुदो बेयावहा माने मेथाइबो खननो हागोन मेथाइबो बनायनो हागोन आरोना बेयावहा ओरै लाने पुरा हिट नुखायो जोंनिया दायो साइखं मुभिसनि भइस डाबिं सोलिगासिनो दं ओमफ्राय आब'आ भइस डाबिं होफैदोंमोन ओमफ्राय आब'आ बोरै मोनदों भइस डाबिं होफैनानै खुलुमबाय आङो नैबे साइखं फुल मुभियाव भइस डाबिं होनानै बिराद गोजोननाय मोन्दों आरो मोजां मोनदों मानो होनबा बे मुभिया जेसांखिनि आं मुभि नायबोदों स' बिराद मोजां जागोन होननानै आं आसा खालामदों आरो नोंथांमोनाबो सियर नायथार आरो बे मुभिखौ नायनानै नोंथांमोनाबो गाज्रि कमेन्ट होनो हानाय नङा ओरैबायदि मोजां जादों जे स' नोंथांमोनखौ नायनानै कमेन्ट्सखौ उनाव होदो ना मा होनो आरो बेयाव आंनि डबिंआ जादों जननि बिमा आं बिमासो दै स' नोंथांमोना आंखौ जाय नायनो मोजां मोनो स' आंनि भइसआ बैखिनियाव दङ जननि बिमा बेखिनियाव बेखौ नायबानो जाबाय नोंथां जना सोर जना हेलिनाखौ नायनो हेलिना मा रोल थाया जोंनिया साइखं मुभिसनि भइस डाबिं होखांनानै जों दायो साहा लोंदोंमोन आरोना ओमफ्राय लोंखांबाय आंबो लोंनायाव बेस्थ'मोन नालाय लोंनायखौ देखायासै दा गासैबो बुजियो नै जिरा आदा सेलफि लाखांबाय दुनिया भइस होग्राफ्रा हाय होनना होग्रा जा प्रोड्यूसरा कुछ बोलेगा क्या प्रोड्यूसर जी बोलेगा होगा हाय भइस डाबिंनि नै सिख्लाफोरा माबा थाइजौ जानाय खालामनो नागिरदों थाइजौ जानांगौमोन ना नै थाइजौ आखायाव लाखा जाबाय थानो हाब्रा दा र' बुंबा जा माहाय जाग्रो नोङो आदा नै माबाखौसो लागोन बाराबा आखायाव लाबाय था जाथ'ना एसे माबा बुंनाङा र' मोजाङै जा बुंना खालि जा र' जाथ'ना जानो डाक्टर गोनां जोबलाय लांसिगोन थाजाबाय बारा गैया
जानायाव मिना मिथिगौदोंबा जानायावनो गोदैथार गोथावसो मोनजानो हा माला जानो हाय पाग्लि ओंखाम जानो हानाय नङा Gian Không kia kìa Đặt đồ hoài Thế nên về post đã biết sự này video khai khăn tôi đã bye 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 Arna Jangan Peace